हेलौ लोगोफोर, दिनैनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायहरबाय। आसा खालामो भिडिअखौ हानायमानि जोबजासे नायलांगोन। लोगोफोर, बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्राफोरनिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। लोगोफोर, बिथां सुबर्न बसुमतारीजों स्ट'री, स्क्रिप्ट आरो डाइरेक्टेड खालामजानाय आबुं मोनसे बर' सावथुननि सायावनो आपडेट लानानै फैदों। लोगोफोर, बे सावथुननि टाइटेलनि मुङानो जादों डुप्लिकेट पुलिस। लोगोफोर, बे सावथुनाव गुबैयै गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन, जेरै सुबर्न बसुमतारी, आलारि स्वर्गियारी, निजोम बसुमतारी, प्रेमिका बर', राजाश्री, मिजिं, जस, मस्क' आरो बर'नि गोबां आर्टिस्टफोरनि फाव खालामनायखौ नुनो मोनगोन। आरो बे सावथुननि करिय'ग्राफारा निजोम बसुमतारी, सिंगाराव दं जुलि ब्रह्म आरो फैलाव बसुमतारी, प्रडिउसारानो जादों निजोम बसुमतारी। लोगोफोर, बे सावथुनखौ गोबां जायगायावनो श' खालामखांबायमोन, नाथाय दायो बे सावथुनखौ इउटुबनि गेजेरजों पार्ट 1खौ रिलिज खालामनानै होबाय। लोगोफोर, सोरबाफोर दासिमबो नायाखैब्ला रिंसार ब्रह्म चेनेलाव थांनानै नायहैनो हागोन। लोगोफोर, दिनैनि भिडिअ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनोब्ला लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो खाथियाव थानाय नटिफिकेसनखौ अल प्रेस खालामना लाबानो जाबाय, जाहाथे आं गोदान भिडिअ हगारोब्ला नोंथांनिसिम नटिफिकेसना सहैयो।